37 खौ 1 खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आं दिनै गिबिसिनथारावनो नैबे सासे लाइमोन सिख्लाखौहाय कंग्रेचुलेसन जासि हरग्रोनो सानदों। जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदि सावगारिखौ नुनायनि थाखाय। नैथियाव जोङो मोनसे सावगारिखौहाय आङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों बिपिएफ पार्टीनिफ्राय सासे दि इस्लारि नैबे सावगारिखौ रायजो राजा नोंथांमोन दा बे सावगारियाव मा बुंदों बेखौ नोंथांमोनाबो ससे खोनासं। थामथियावहाय आङो नैबे मिस्टार मेम'रेन्डामनि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। लोगोसे जोबनायाव बिपिएफनि सीएम बिथांनि सायावनो आङो बाथ्राखौ सावरायलायनो सानदों आरो लोगोसे आङो सरजाबगोन नैबे सावगारिखौ लानानै। बे समाव रायजोफोर आं गिबिसिनथारावनो नैबे सासे लाइमोन सिख्ला जोंनि बर' हारिनिफ्रायनो जे बिथाङा आसाम इउनिभार्सेलावहाय फेशनावहाय देरहासार जानो हादों बेनि थाखाय आङो कंग्रेचुलेसन जासिहरग्रोनाय जाबाय बे बिनानावनिसिम। आसा खालामो बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सासेनि उनाव सासे मोजांथार बेबायदि मा होनो खामानिफोर मावनानै दिन्थिलांनो हायो आरो देरहासार जालांनो हानाय बायदि। दानिया रायजोफोर नोंथांमोना गिबियाव खोनासंदो मोनसे भिडिअ ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ बेयो जाहैबाय गेम अभार। नोंथांमोना नाय। आङो थाम्बनेलाव लिरनानै होदों गेम अभार। एसेबां मासियावहाय देरहादोंब्लाबो सरकारा स्टेबल जानायनि खुनु चान्स गैया। मासियावहाय देरहादोंब्लाबो सरकारा स्टेबल जानायनि खुनु चान्स गैया। बिपिएफ हिसाबै बियो रोखा। बे भिडिअआ दि इस्लारिनि आंनि गोसोआवहाय सानगासिनो दङ रायजोफोर। बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामनानैहाय रायजो राजाफोरखौहाय थगाय थसि खालामनानैहाय बाथ्रा बुंग्रा गोबांथार इउटुबार्सफ्रा दिनै एसे गाबोन एसे सानफा सानफा बिथांमोना गोसोआवहाय सानखांदों जानो हागौ 28टा सिट मोनसेयावबो बिपिएफ पार्टीया मानो सिंगेल सरकार दानो हायाखै आरो दिनै फारसेथिं 125 एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्राया फैगासिनो दङ। दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय जोंनि बिटिसिआव थानाय बिटिसि खुंथाय गोहोनि मिस्टार महिलारी साहाबनि मावथि आरो बिनि सापर्टार्सफ्रा मानो 125 एमेन्डमेन्टखौ जाजानो लुबैयाखै नैबे गासैखौबो नोजोर होनानै दिनैनि समावहाय माखासे साननो गोरों इउटुबार्सफ्राबो दिनैहाय गावसोरखौहाय गोसोखौ रिपेन्ट खालामनानै दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। सोरबाया आंखौहायबो माखासे कमेन्ट होदों बिथांमोना माखासे नम्रता गोसोयैहाय कमेन्ट होनाय आङो नुनो मोनदों रायजोफोर। नाथाय आं सानखादों रायजोफोर सिगांनिफ्रायनो आं मोनथिबोगासिनो दंखायो दे बिपिएफ पार्टीया सरकार सासनावहाय जुदि आगान होफिनोब्ला बर' जाथिया माबायदि अबस्था जागोन बेखौहाय आं अलरेडि सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दंखायो। आं नोंथांमोननोहाय गिबियाव इन्ट्र'आवहाय मणिपुरनि जानाय जाथायखौहाय दिन्थिनानै होनाय जादों। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर'नि जायगायावहाय थांनाय 17 बोसोरनि सिगां आरो 17 बोसोरनि गेजेरावहाय बेफोर जाथाया जानानै थांबाय। दा बै जाथायफोरखौहाय जोङो लाबोफिनला होननानैनो जों मोनसे गोदान सरकारखौहाय लाबोनाय जादोंमोन। नाथाय जाय मानसिफोरनि गोसोआ धोन सम्पत्ति आरो थाखा फैसानिल' लुबैसुला नै बैसोरबायदि सुबुंनि थाखायनो जों दिनै बर' हारिया आरोबाव बे जेरै मणिपुराव जादों बेफोरबायदि जानो थांफिनगासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो आङो सिन्था खालामबाय थायो गोसोजों गोसो जोंनि बर' हारिनि साननाय हनाया मानो एसेबां थौले नैबेखौहाय आङो सिन्था खालामबाय थायो रायजोफोर। मिथिबायना दिनै गेम अभार मानो बुंदों दि इस्लारिया गेम अभार मानि खारनै बुंदों मानोना 28टा बिथांमोना एमएलए देरहादोंमोन आरो एमसिएलए देरहादोंमोन
नाथाय बे 28था MCLA आवहाय 29 जाहैदों। अब्लाबो बिसोरो जेबो खामानिखौहाय गाव हारसिं सलायनो हायाखैसै। यानिखि दिनैनि समाव जों खोनाबावबाय जे पावारा आंनि आखायाव गैया। दा बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सानदोंमोन जे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोफिनबाय। बे समाव BPFनि CMआनो बर' हारिखौहाय जोबोद मोजाङैनो रायजो सासन खालामलांसिगोन, सिगांनि बायदि जानाय नंला होननानै। नाथाय फैयै फैयै 6 मासनि गेजेरावनो जोङो नुनो मोनबाय गोबां जाथाया जानानै थांबाय। नोंथांमोना हयथ' गोसोआवसो गैया। ना रायजोफोर, थांनाय 17 बोसोरावहाय जेरैबायदि जाथाया जादों, बे जाथाया जानानै थांबाय, आरोबाव जाबावनो थांगासिनो दङ। मानोना गुबुन गुबुन हारिफ्रा BPFनि CMखौ गिया। BPFनि CMखौ गियो जाहैबाय बर'जों बर'सो। मानोना बर' हारिजों बर' हारिसो नासयलायनायनि सासे CM BPF पार्टिया। बेखौनो बुंदों हाथाय गैयै मोसा। नंगौना नङा रायजोफोर? जेरै नोंथांमोना कमेन्टआव नुदों हाथाय गैयै मोसा लिरनाय, नोंथांमोना मिथिगौ। दा बिनि पावारा दिनैहाय BPF पार्टिनियावहाय गैया होननानै बुंनाय जोङो नुनो मोनदों। ओरै फारसेथिं जोङो साननानै नायोब्ला 28था MCLA लानानै खाम्फा बरगयारिखौ लाफानानैहाय 29था MCLA बिथांमोना गोसो खुसियैनो जेराय जेराय सरकारखौहाय दानो आरो सासन खालामनो हायोमोन। नाथाय सासे नलेज गैयै, खर'आवहाय जेबो गियान गैयै सासे मानसिया CM जानानै थानायनि थाखाय बर' हारिया बेबायदि अलखदाव फैदों। मिथिबायना रायजोफोर? आं सानदों सोरबा सोरबा इउटुबार्सआ दिनैनि समावहाय ससियेल मिडियायावहाय बुङाखैसो, नाथाय कमेन्टआव आं नुदों सोरखौबा सोरबा सोरबा गोसो गुरैयै माखासे बाथ्रा कमेन्ट पस्ट होनाय आङो नुनो मोनदों रायजोफोर। मिथिबाय? दा बेनिखायनो आं बर'नि इउटुबार्सफोरखौबो बुङो, जायफ्रा पलिटिक्सजोंहाय सोमोन्दो दङ, नोंथांमोना मोजांनि थाखाय जेब्लायबो भिडिअ खालाम। जाथिखौ थगायनाय, जाथिनि सायावहाय अलखद लाबोनाय, बेफोरबायदि भिडिअखौ दाबानाय। मानोना ससियेल मिडिया बयनिफ्रायबो गोहो गोरासिन। ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायोब्लानो बे ससियेल मिडिया साफ्रोमबो सुबुंनि जिउआवहाय थुलुंगा होयो आरो बबेबा मोनसे देशखौहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जोङो डेभेलपबो खालामनो हायो। बेखायनो सिन्था खालामनांगौ। मिथिबाय दा रायजोफोर? बे समाव नैबे मिस्टार मेम'रेन्डाम आयंखौहाय बुंनो सानबाय आङो रायजोफोर। मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मेम'रेन्डाम होगासिनो दङ, नटिस गथायगासिनो दङ, FIR होगासिनो दङ। बिथाङा मोजाङैनो मिथिगौ बर' जाथिनि सोमोन्दै, बर'नि थाबोनो गारबोनाय जारिमिन आरो बर'आ मा मा जानानै थांखो आरो मा मा जानो थांगासिनो दङ, बेखौ मिस्टार मेम'रेन्डामा जोबोरैनो मोजाङै मिथिगौ। नाथाय बिथाङाबो सासे लुबैसुला। दा बे लुबैसुला जानायनि थाखायनो एकमात्र बिबान लानो लुबैनाय, गावखौहाय मा होनना बुङो, नामदांखा जाजानो लुबैनानैनो बिथाङाबो माब्लाबानि समावहाय थगायो। मिथिबायना? बिथाङाबो थगायो आरो बिथाङा जाहैबाय लुबैसुला जानायखाय नों आं रायजो राजाफोरखौबो फोलानो मोजां मोनो बियो। नाथाय बियो खामानिखौ मावनो गोरों आरो बियो जारिमिनखौबो मिथियो। दा बेनिखायनो बिथाङा बुंदों BTCनि पावारा BTCआवनो दङ। BTCनि पावारा BTCआवनो दङ। नाथाय BPFनि CMआ मा बुंखो? आयेना आंनि आखायाव गैया। दा बेफोरखौ जों खोनासङोब्ला जोबोद लाजिसिंसिं जादोंना? 28 थाख्लाय MCLA मोननायनि CMनि आखायाव जुदि आयेनानो गैयाब्ला, अब्ला मा मुलाम्फा जाखो जोंनि बर' हारिनि थाखाय देरहासार जानायनि? रायजोफोर, नोंथांमोनाबो सिन्था खालामलाय। मा मुलाम्फा जाखो? एकमात्र फैसा बिलाइनानैहाय रानलायनानै जानाय, बिनि थाखायल'सो सरकार दादों नामा अब्ला जोंनि BPFनि CMआ? आं सिदा खोथा बुङो, सावथालफोरखौबो गुबुन गुबुन जाथिखौबो जोंनियावहाय नांगौ। नाथाय मानो नांगौ? हाजिरा मुजिरा मावनो थाखाय, खामानि मावनो थाखाय सावथालानो जा मा होनना बुङो, गुबुन गुबुन हारियानो जा, जोंनो नांगौ। नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय, बिसोरनो जोङो
हा हुनि थैजासे पारमानेन्टलि बिसोरनि फिसौ फिथाइ बिसाफोरनि थाखाय जोङो हा हुखौहाय माब्लाबाबो अधिकार होनो हाया रायजोफोर मिथिबाय दिनै बेखौनो लानानै जोंनि दानि सोलिबाय थानाय सरकारा बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानैहाय जाय खामानिया जाथारखाया बेखौहाय बिसोरनोहाय खुगा दौनानैहाय दिनै दावराव दावसि लाबोनाय बेखौनो जोङो नुनो मोनदों नाथाय जों बयबो मिथिगौ सोरबाया मिथिया जानो हागौ 1886 आव खानानै दोनलांखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ब्रिटिशफोरनि बिथांमोननि फिउचारखौ नाहरनानै जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय बाउन्डारि खानानै गालांखानाय बेखौ जों फल' खालामोब्ला सासेबो सावथालानो जा बा नन एसटि अल नन एसटि जोंनि जायगायाव थानो मोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्दारावहाय बिसोरो थानो मोना हाबो मोना बिसोरो मिथिबाय नाथाय बेखौ सोर गोरोन्थि मावो सोरबा काउन्सिलनि CM सोरबा भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार बिसोरबायदियानो गोरोन्थि मावनो नागिरो नाथाय सेन्ट्रेला बेखौहाय गनाया मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो जोङो बयबो बुजिनांगोन जे जोङो मोजां सरकार नांगौ गुड गभर्नेन्स जोंनो नांगौ बेखायनो जों गुड गभर्नमेन्स लाबोनो थाखाय सेस्था खालामदो अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर गोबांथार बाथ्रा बुंनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि